निसिमा हालामावहाय जेरैबायदि राकेश ब्रह्म बिथां मानाव गेदेरा जेम्स बसुमतारी बिपिएफनिफ्राय जे एमसिएल दं बेखौ जेबादि गाग्लोबदों बेथ' मोनसे जगायन' हाबाफारि जाय लेक्सारखौ बिथाङा बाहायदों बियो संबिजिरनि बेरेखा। दा लिडार जायोब्ला लिडारफ्रा बेफोरबायदिखौ थाल लानांगौ, नङाबा इयुन जोलैया बेफोरबायदिखौ गियानाव सोनानै लालाङो। बेले बेजेबाव फैयो नङा होमबा? दा नोंथांमोना लिडार जानायजों लोगोसे इयुन फिउचार जेनेरेसन माखासे आइडियासफोरखौ होलांनो हानांगौ, राइट आइडियासखौ। दा लोगोसे बिथाङा लगे लगे निसिमा हालामाव थांनानै जेम्स बसुमतारी एमसिएलनि ओनसोलाव बा कनस्टिटुवेन्सियाव समस्तियाव थांनानै बिपिएफनि सोद्रोमाफोरखौ इउपिपिएलआव सोबायबो गोबां। बेनिफ्राय माखासे खोथा होदों। बे खोथा होनायखौ नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिप्सनि गेजेरजों नायनानै लाग्रोदो आरो कमेन्ट्स हरदो। थारैनो बे खोथाया जोंनि थाखाय एक्सेप्ट खालामजाथाव ना खालामजाथाव नङा, नायग्रोदो। दिनै पुरा बिटिआर नाङैनो मानाव गेदेर प्रमद बर'नि दैदेननायाव जि मोनसे गोदान मोनसे जारिमिन गालांनाय जोंनि हालामाव स्पेसियेलि बिटिआरआव जे गोजोन आरो सान्थि आरो उन्नति बे मथ'खौ दिनै गासिबो श्रेणी गासिबो लेयारनि थाखोनि रायजो राजाया हमदांनो हादों। बेनिखायनो दिनै निसिमायाव फाथाबारियाव दिनै 100निबो बारा दिनै बिपिएफ आरो कंग्रेसनि स्पेसियेलि जोंनि राभा आरो बर' कमिउनिटिनि मानसिफ्रा आरो गुरखा बे मोनथाम जि माने हारि दङ बिथांमोना दिनै इउपिपिएल दोलाव जगदान जादों। आरो बेनिफ्राय मोनसे मेसेज जों फैगौ जि जोंहा बिधान सभा दङ बाइ इलेक्सन बेवहाय क्लियार मेसेज मोनसे थांदों जे निसिमा हिसाबै एबार खमसे खम 35,000 भटआ बेवहाय फिक्स दङ। बे खोथाया दिनै एखेबारे रोखा जादों। गोबां रायजोखौ आं खोथा होदों आरो आं होनदों आङो जिखिनि रायजोनि खोथा होदों आं बे खोथा माखासेखौ आंनि समस्ति बायदि आङो बेखौहाय निसिमा बायदि नङा, आंनि मसलपुर समस्ति बायदि आं जेसेबां दिन बेवहाय थागोन फैगौ बिटिसि इलेक्सननि लास्ट दिनहालागै आं बेवहाय इनचार्ज हिसाबै खामानि मावगोन आरो बिटिसि इलेक्सनखौबो बेवहाय जोंनि इउपिपिएल दोलोखौ देरहाहोनायाव आं खामानि मावगोन। आरो बिदिनो बेवहाय होनाय मन्दिर बानायनाय, बेवहाय होनाय सेंग्राफोरनो अमा फार्म बानायनाय, बेवहाय होनाय आंनि आब'मोननो बोरमा फार्म बानायनाय, बेवहाय होनाय जि माने हांसो फार्म बानायनाय, दाउ फार्म बानायनाय बे गासिबखौबो बे बोसोराव आं बिसोरनो मावजोबथारना होगोन। बे खोथाखौ नोंथांमोननि मिडियायाव बा नोंथां इउटिउबारमोनखौ आङो दिनैनो रोखा खोन्थाबाय। बिनिखायनो जेसेबां निसिमायाव जोंहा बिपिएफ खालामग्रा रायजो राजाफोर दङ आं बे आं आब'मोनखौ खावलायगासिनो दङ मांबार जोंजों कानेक्सन जानांगौ। स्पेसियेलि आंखौ होनदों आङो जेराव थाङो आंनि आदा बिपिएफ मोना, आंनि फंबाय बिपिएफ मोना, आंनि आब' बिपिएफ मोना आंजों लोगो हमनांगौ। जोंनि दैदेनगिरिफोरखौ लोगो हमनानै जोंनि इउपिपिएलआव ज' जानानै प्रमद बर' बिथांखौ देरहाहोनायाव खामानि मावनांगौ। हेल' एभ्रिवान, वान्स एगेन वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनि नोंथां बयबो मोजां दं। नुनो मोनबाय जायफोरखौ सिगाङाव बिथांमोना खोथा होदों बेखौबो मावनो राजि, नाथाय खुगायाव राजि बिथांमोना घरे घरे साख्रि पार भटार साख्रि वान भट वान जब बोरै बे आरो दा दिनै बिथाङा मा नुदों बर' हारिनि सायाव आरो जोंनि ओनसोलनि गामियाव नांथानानै रायजो जाग्राफोरनि सायाव बिथाङा मा साननाय फैदों आं बेखौ मिथिया। खिन्थु बिथाङा गामि ओनसोलखौ अमा फिसिनाय, दाउ फिसिनाय, बोरमा फिसिनायजोंनो डेभेलप खालामनो नागिरदों। सानदो रायजो राजाफोर नोंथांमोना बे जाथावगौ नामा? दा बेयाव जेसेबां जयेन जादों रायजो राजाफ्रा बिपिएफनिफ्राय इउपिपिएलआव बिथांमोननो साफ्रोमनोबो अमा, दाउ, बोरमा फार्म मोनफा मोनफा खुलिनो थाखाय सुबिदा होजोबगोन नामा? फैसा हरगोन नामा? ना बेसाद मुवाखौ अमाखौनो हरथारगोन नामा? साफ्रोमनोबो खोथाया बेसो। दाउ अमा फिसिनाया जोंनि ट्रेडिसनेल, बेयो मोनसे साफिक्स थाफादेरनाय जोंनि इनकाम सर्सबो। नाथाय बेवहाय नोंथाङा बेजोंनो गासिबो सम्पुर्ण भाबै नोंथाङा बेनि इएम हिसाबै बेजोंनो गासिबो जिउ खांलांनायनि राहा लामा थाथारनांगौ बे नङा। जुदा लामा नोंथाङा खोन्थानो हायो, जुदा खोथा बुंनानै माबा मोनसे
जौगाथाय लाबोनो हायो दिनै सासे EM जानानै नोंथाङा हायोब्ला देखाय लामा मोजां मोननैसो खालामनानै CC ब्लक जाबनानै देखाय दा बयबो मानिबाय बे मा अमा मासे बोरमा मानै दाउ माथामजों मा नों मा जानांगौ बेलाय न'आव थाखायो मेरला बेनिफ्राय बांसिन दं गभर्नमेन्ट दं नालाय सार नोंथांमोननाव ओरै दं नालाय नोंथांमोनजों हाबो थांनोबो गोरलै बाथ्रा नाथाय गोसो होनो गोनां बाथ्राया बेनो चरन बर'नि हाबा मावनायखौ मोजां मोननानै चरन बर' MLA सारनि बिथांजों माखासे गोबां UPPLनि सरकार थाखानाय पावार थाखानायखौनो गारनानै BPFआव सरकार गैयैयाव हाबैदों चरन बर'जों आखाइ हमहैदों UPPLनि सोद्रोमा बिथांमोना BPFआव बेखौसो साननो गोनां बाथ्राया नंगौना नङा रायजो राजाफ्रा बे पावार गोनांखौ फैनायालाय मा फैसा दं थाखा दं अरुनदय होनो हायो खमखौबो नख्लि साफायना होनो हायो नोंथांमोना थांखागोन नाथाय बै पावार गैयैयाव गभर्नमेन्ट गैयैयाव ओरै गैयैयाव BPF पार्टियाव दिनै मानो पावार गोनांखौ गारना हाबफैदों खारना मा बिनि खोथाखौ नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायबानो जाबाय दिनै भिडिअ' फिसिनाव फोजोबबाय थेंक इउ फर वाचिं लाभ इउ